जागो मानदाय पुलिनपुरबो खब जागो आबनानो दिनै जों गाहाम कि सिनिलायनाय होनै जों निरंनि बिस्कांगो तुबै फैमानि इनका ताबक जों सिनिलायसनाय ताबक सिने ब्रादार कमल कलैनो सिने टीपीएफ नि कैंडिडेट कमलेश देव बर्मा बनो बनि सीट नो याकागै ब्रादार नो जागा रय रखा बनो तिप्रा मथानो सुबानानि होनै ताक बरनो कबाग लाइमा जों मा नायग्रा नायसेका गदे कबाग लाइ टीपीएफ नि कैंडिडेट कमलेश देव बर्मा बो सैक्रिफाइस खाइखा जे खरकसानो नसों सपोर्ट खाइगै जों काउन्सिलर हलायनाय हासिनि सासन सिनै टीपीएफ जे स्लोगान तय फैमेनि आबनो बुबाग्रा बुयासा खांखे बुबाग्रा नो सीएम खाइगै जों सुबालायनाय हनै क प्रोजेक्ट नि मतेनो जों हाबा बतांनो मायासा खा इनका ताबसिनि कृष्ण जमातिया बके मानदाय पुलिनपुरनि टीपीएफ नि इंडिपेंडेंट कैंडिडेट तिनी बनि लगे करिबा जों बरते खरकसानो सिनि रमालिया ताबाग आं सानन नायमेके हायसि बरा खरक नैनो निरंनो नक टु नक थांगै ब ताहनाय संगमारिनि बागै निरंनो कक सानाय तेबो मालायफिनाय पाल मालायफिनाय बरक जे कनै कक सामानि अब हायकेनो सिनि इलेक्शनाव थांनाय तानि खांखे बरक कायसेनि कायसे हामजाग लायगैसे कायसेनि कायसे याका लायगुं खांखे बरक कनै कथागैनो फिलबो मा हाबनाय फिलबो कक मा सानाय अ ककनो पाइथाकनि कक बुंनाय इनका अबनो जों तिनि गाहाम के सिलायखा बा खोनालायखा गेतावा कक साना नायमेनि गाहायसि गोबां मा बरक दं थानिबो गोबां मा क्वेश्चन दङ कन्फ्यूजन दङ जे टीपीएफ बुट बासा हमा बो जागा बासाखा बो जागा बासं बुट मारनाय बो जागा बासं बुट मारया आमनो जों कन्फ्यूजन लाय दंखा आबनि बागैनो जत बरक सोशल मीडिया बाय करंमाया जत बरक न्यूज मीडिया बाय करंमाया जों नगो केबनि न्यूज मीडिया आसक कनेक्टिविटी गाहाम करै आबनि बागै जों तिनि अरनिगो दादाक सिदाक बासा लायै किसा कक खुनालायनायनि बागै जों तिनि अर बुथुमनाय मानसि गेताबा कक सानानि के गोबां साय किसानो साराय जों टीपीएफ बा सालब्रं बरनो कक थाइसेनो सागो हा सिनि दै शासन सिनेंनानि बागै 2014 30 तारिख जुनि सिनि सभा खाइ फेमेनि ओ खरंनो कोनो व्यक्ति कोनो लीडर कोनो पार्टी यासक मय एकमात्र ओ खरंनो यासक फाइनाय बुबाग्रा सिनि का बुबाग्रा नसो एतो बुबाग्रा रयेल फैमिली नि बुसा तिनि दफानि खरंबायबो गदालै फाइखा बनि बुफासं हाकजालै दंमोनि सोंबाय तिनि बनि बुसानि जुगोफानो दफा बाय करंगै फाइखाबा बनो जों संसालायबानो हनै टीपीएफ 2014 नि सिमि सभा खाइ फेमेनि न बनो जों ताबो सपोर्ट बाखाय ते कैसा को खांके तिप्रा मथा बतिनि ब्रादार तिप्रा मथा नि कैंडिडेट जेप्रा तिप्रा मथा आसायगो जतन साइमानो बो जागा आसायमानि बो जागा फुकास खायमानि माधव बारिगो जेप्रा माधव बारि तिप्रा मथा आसायगो आफ्रो बुबाग्रानि लगे वो खरक साफानो करिका सुदु सिंगल बुबाग्रा खरक साखोसि दिनै गोबां मा तिप्रा मथावो गोबां मा बरक नुखा फियाबा आफ्रो खरक साफानो करि कोना पार्टी बबे आफ्रो जुग बियाको एलायंस बियाको मार्च बियाको आफ्रो नेसिमे टीपीएफ हजार थाउजेंड थांगै तिप्रा मथा संसाफ्रो नेसिबि बुबाग्रा नोटिसाय फैनाय अब हाइख्लागे तिनि तिप्रा मथा पॉलिटिकल फील फाइखा पॉलिटिकल सभाव फाइखा जतनो थानसा के पॉलिटिकल ब थांनाय रिंग पिखा टीपीएफ खरंगिया साखै टीपीएफ तिप्रा मिथा मथा कथालायखा फियाबा कथालाय माने बिसिङाव जोंनायखा आरो जागाव गोबां मा सक्रान्त खायनाय दङ ब्रादार कमल किसा कक सना नायखा हाफाना आबनो जों किसा बायनो बुसिगो गोबां मा सक्रान्त ताबो बुसोलै दंखो आबने बागै सिनि जे बुबाग्रा बाय टीपीएफ जे थानसानि हालक आप एन्ड डाउन आबो जतनो नुगै दङ तिनिबो सक्रान्त पायाखो सक्रान्त लागोगैनो दङ आरो ब्रादार कमल बो साथारैनो आबनो बेबाके साथारै तामनाय उंक्लाव गखलाय दङ निरक जतनो साइमान जेफा नोंथाङाबो ताबो कके हायसि टीपीएफ सिंगल चैलेंज खाइफै 2014 30 तारिख जुननि सिमि ताबाबो बुबाग्रा तंथं बुबाग्रा ग्रैथं टीपीएफ नि चैलेंजिंग ताबाबो सुप्रीम कोर्ट हाई कोर्ट चैलेंज खाइ दङ फिलो खाइ ग्राउंड लेवल चैलेंज खाइ दङ उलाबो चैलेंज खाइ थांनाय किन्तु ताबा टीपीएफ नि बिसिंकै इलेक्शन नि बिसिंकै बसों शासन सेक्टरनि बागै जेतु बुबाग्राबो बासाय फैखबा बुबाग्रा हनै बुबाग्रानो जों सपोर्ट खाइमानि इनका जों ताबा बुबाग्रानो सपोर्ट खायै एलसी इलेक्शनो बसिनि सपोर्ट र पजा हरै माया बा हरनानै सुग्यां खांखे आफ्रो जों नायलायनाय किन्तु ताबक जों बनो सिनि फुल सपोर्ट बनो रैरेखा बनि सपोर्ट न जों सपोर्ट खाइमानो बजरिनो हरनानै सुग्यां खांखेबा आफ्रो जों सिनि पजानो किफिले जों हरफिनाय आबनि बागै जरा जतनो जों अबजार्भ खाइ दङ इनका ओ जरानो जों जतनो साइमानो ताबक बुस्कानि संमारि बेलायखनि किसानि साल जे बुस्कान 6 तारिख गं खांखेनो जों अबनि संमारिनि सालो जों जतनो कायसा जतनो जों याक्सिमा बुनाय बम मारिगो बुनाय बरक खरक नै निरगनो साख्लायनाय तेबो साफिनाय साख्लायै दङ ताबक ब्रादारनि मारिं खांखे आनरस होनाय जों जतनो खानाखा तिप्रा मथानि इंगै इंगा ता बरकनो साख्लायनाय निरगनो नक थांगै निरगनो फुनुकनाय अब हायखेनो जों बसकांनि सालो सिनि हा सिनि सासन तबुनानि बागै जों जबा खालै दंमानो कप्लाय मा खालैनाय इंगा ताबक सिन थानिबो गोबां मा सों उफाय
गोबां मानसिनि वान सं फायो गोबां मा जागाबा जोंनो हालक हामलाया हालक गथालाया मियाफ्रा जोंनो खा देमदों गसा सरावो तिप्रा मथा बाय टिपिएफ नि फ्लेग गायलाय मासे तिप्रा मथा थाङो र साइतो बगु आबनो तिप्रा मथा नि ने ताम कक सानै किसा साखांखा जतनि किसा सन्तुष्ट दङ किसी साका सारो कक तिप्रा बाय गथालाय जे दे बैफोनो न कन्फ्युज जोङो तिप्रा बाय टिपिएफ नि हालक गथालायो होनै जों सालायो गथालायो गायलायो पियाबा टिपिएफ बाय तिप्रा मथा नि थाङै फ्लेग रक ती साइतो माने बेनार रक ती खलाय माने रक जों नुगै तगु ओंखाय आबना न लुकराव वाना जागताबो थानसा सिंखे बा फ्लेग बो थानसा आसालायमो बो थानसा बासालायमो बो थानसा हाबा थांलायमो बो थानसा आबना सि थानसा होनो इंगा तांगै तिप्रा मथानि फ्लेग ला तिपे बाय काइजाक नले फ्लेग ती साइतो बुखा आबो लुकरन थानि सोंमु आबने बागैनो गोबां माताबो बो सक्रान्त सलेलाय दंखो हायफानो अ सक्रान्त न ओभारटेक खाय थांमानानि बुबाग्रानि थानि फानमा दंनाय सिनि थानि फानमा दंनाय तुमंना अबन ओभार काम खाय थानि फान करिं खांखेबा सिनि थानसानि Mandai Pulinpur Krishna Zomatia Babu TPF ni independent candidate Aba sini 11 Maharani ni ne sini Tipra Mothani candidate sini brother ni joto ni sini ja popular name sini brother brother Komal Koloy panda thong panda khali mani khe song mari phai tong kha song mari sing budrnai hini salai kha sabana budrnai sing sinilai ko candidate he deba amri bang tini srai srai ke candidate sinilai jen bagane o panda khlai jak mani tei khorok sana sing ringma di mandai Pulinpur ni sini Sitto Deborma saheb no kintu bo phai malia je phang thung je phai bana nan sing sinilai sinai bo ke Tipra Mothani candidate bo ke TPF ni candidate bo mandai Pulinpur ni TPF ni candidate